Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा लोगोफोर आसाम पुलिसनि गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन गाबोननिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोनाहाय क्वालिफिकेशन एडिट खालामनो हासिगोन जायफ्रा नोंथांमोना मिस्टेक जादोंमोन ना बेनि सायाव आपडेट फैबाय दा बोरै खालामो नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन गाबोननिफ्राय आरो बे टाइमिं ओंखारबाय बेसेबां टाइमनिफ्राय हागोन आं डिटेल्सखौ होगासिनो दङ बेना जाबाय आसाम पुलिस आरो मोनसे जाबाय फरेस्टनि दा लोगोफोर आसाम पुलिसाव नोंथांमोना जुदि मिस्टेक जादोंमोनब्ला क्वालिफिकेशना एडिट खालामनो हासिगोन अपसन फैदों बेखौनो डिटेल्सखौ होगोन बेनिफ्राय साडेनलि आसाम फरेस्टनि एडमिट आरो लोगोसे पुलिसनिनो कनस्टेबलनि एडमिट होबाय दा बबे होदों आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर जों फैखाबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव स' बिनिफ्राय डाउनलड एडमिट मोनदों बेयावनो क्लिक खालामनांगोन नोंथांमोना स' बिनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआव एसे दावराव खोनानो हागौ मानोना गोबां आलासिफोर दङ स' बिनि थाखायनो भिडिअआ एसे लेट जाबाय दा बे डाउनलड एडमिटआव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो स' नोंथांमोना एडमिट डाउनलड डेटनि टाइमखौ नुगोन अके स' बेनो जाबाय नै 9 फेब्रुवारि जानाय लोगो नोंथांमोना दा नोंथांमोना 12:30 आव एडमिट डाउनलड खालामनांगोन फरेस्टनि आरो आसाम पुलिसनि अके स' बेनो जाबाय नोंथांमोना गासैबो रानिं खालामग्रोनांगोन आरो रानिं पास जाबासो नोंथांमोनाहाय एग्जामनि लाइनाव थांनो हागोन दा फरेस्टआव नोंथांमोना खारजोबनांगोन आसाम फरेस्ट कनस्टेबल स' बिनिफ्राय कामान्डु बिनिफ्राय ग्रेड 1 आरो ड्राइभाराव स' सेम नोंथांमोना एडमिटखौ गाबोन डाउनलड खालामनानै लानो हागोन नै स' नोंथांमोना एग्जाम नोंथांमोना होनोब्ला फिजिकेल पास खालामनांगोन आरो जेब्ला नोंथांमोना बे रानिंखौ पास खालामनो हायो हमना ला 3200 मिटार आरो 1600 मिटार स' बेखौ नोंथांमोना पास खालामनांगोन हौवाफोर हिन्जावफोर जाहाथे नोंथांमोना मोजां खारो स' हौवाफोरा 32 हिन्जावफ्रा 16 अके आरो बेयाव पास जाबासो जाय फरेस्ट गार्डआव आरो ग्रेड 1 आव खालाम दा बे मोननैयाव खालामनायफ्रा एग्जाम पास जानानै आरोबाव थाबायनांगोन अके बे थाबायनानै आरो थाबायखांनानै पास जायोबा नोंथांमोनखौहाय अरेल टेस्ट लाबावगोन स' बेनोमोन आरो स' बिनिफ्राय दानिया क्वालिफिकेशनखौहाय बोरै एडिट खालामनो हायो दा गोबां मिस्टेक जादोंमोन जायनि जाउनाव एप्लाइ खालामनो गोनां पस्टआव खालामनो हायाखैमोन दा बिदिब्ला जों थांसे फैदो लगइन खालामनांगोन लगइन खालामनानै जोङो एडिटखौ खालामनांगोन स' दानिया आसाम पुलिसनि आइडिखौ होदो बेनिफ्राय लगइन खालामदो आरो लगइन खालामबा नोंथांमोना बबेयाव एडिट खालामनांगौ आं डिटेल्सखौ होगासिनो दङ दा नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम स' बेयाव नोंथांमोना क्वालिफिकेशनावहाय एडिट मोनसे अपसन मोनो बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बे पेन्सिलाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो एडिट खालामनो हागोन नोंनि हाइस्ट क्वालिफिकेशनखौहाय दा हमना ला 8 पास 10 पास जाबायबा 10 पास होनो हागोन 10 पास HS पास जाबायबा HS होनो हागोन आरो HS डिग्री जाबायबा डिग्री होनो हागोन दा हमना ला नै बेयाव नोंथांमोना ओंखारगोन दा बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन स' बेयाव नोंथाङा जुदि डिग्री पास मोनब्ला दाखालिसो जुदि पोस्ट ग्रेजुवेट पास जाबायबा स' नोंथांमोना होनो हागोन आरो नै बेबायदि ओंखारबाय जायना डिग्री पास नोंथांमोना बेबायदि मोनदों HS पासआ नोंथांमोना डिग्री पास मोनगोन 10 पास HS पास डिग्री पास बेबायदि मोनलांबाय थागोन आरो स' नोंथांमोना नायैहाय गावनि क्वालिफिकेशन आपडेट खालाम जाहाथे एप्लाइ खालामनायावहाय स' नोंथांमोना प्रब्लेम जायै बायदि अके स' बेनो जाबाय दिनैनि आसाम पुलिसनि क्वालिफिकेशन एडिट खालामनाय स' बेनिफ्राय बैसो नाम एडिट खालामनो हानाय अपसना फैनो हागौ जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन